ताकुबताय फुग्रगनो चिनि टीचार्स चिनि स्टूडेंट एवं चिनि जरा सोशल वर्कर तंनाय चिनि साबजुनालनि चेयारमैन ते लेखा हामबाय चिनि लगे फाइथांजाक चिनि बरं बरं चिनि एडिसिनि सीएम सार पूर्णचंद्र जमातियानो पाइपलाया हामबाय रगो चिनि अरो आसुकजाक चिनि ईएम एडुकेशन बनो पाइपलाया हामबाय मारगो चिनि अमाहाय चिनि जे आईएस बिल्डिंग उद्घाटन खालायनानै चिनि लगे फाइमांजाक मानि बागै अरो तंगो चिनि पीओ ते चिनि एग्जीक्यूटिव इंजीनियर ते चिनि आईएस ते आईएलसी चेयरमैन ते साबजुनालनि चेयरमैन जतनो आं पाइपलाया हामबाय ते खुलुमुं याफारो तिनि जों बलायखे कपाल गाहाम हिमानो तामनि हम्बा साउथ जुनाव होय ताबसो जरातै बिल्डिंग गाहाम आईएस ऑफिस हिंकाय रतनपुरनि आईएस ऑफिस हायुंला आंवान सगो कारण जों विभिन्न जगह आईएस ऑफिस जों बेरायनाय लेखा चिनि ईएम बुतावो बो बेरायनाय खाना अमहायके जों आईएस ऑफिस गाहाम जत जगह हामिया मामांसु नुगो आवरि बागै चिनि रतनपुर आईएस नि अंदर ताबुक शिवपुर बिसियो जों आईएस नो कताल मानखा अब बेलाय खिलाय चिनि कपाल गाहाम नरंनि बागै कपाल गाहाम हिनि जों वानसगो ताबो नो गानावनो दिनै चिनि आईएस अर आसुकनाय एवं विभिन्न स्कूल रगो थाङै नायनायनि बागै नरकक सालायमानाय एवं आं वानसगो जे स्कूल रग तंनाय हामिया अबरे कंडीशन रग नरक सालायमानाय जोंबो नाय दंगो चिनि ईएम एडुकेशन बासुबै तंगिया सब समय बेराय नाय दंगो जे प्रत्येकटा चिनि एडिसिनि स्कूल नग जे तंनाय विभिन्न जों थाङै नायमानि जत नग न हामिया मुइ तंजा एवं टीचर खरै टीचरनि समस्या एवं चिनि जे स्टूडेंट रग तंनाय गलायखाय तामुहिनाय थांतानि फाइतानिबो कष्ट एवं चिनि जारा टीचर तंनाय बरबो गलायखाय कष्ट खालाय कायसे सिंगल टीचर पूरा स्कूल न चालबै कष्ट खालाय चालबै तंगो जों आबो नुबै मानखा आबोनि बिसिंथै फनो चिनि जारा टीचर तंनाय बरन गलायखाय हामबाय मारगो तफनो कष्ट मस्त खालाय चिनि एडिसिनो जों चालबै तंगो जों जतन साइमानो चिनि एडिसिओ फान खालाय रां रहा जागिया तफनो जों तिनि चिनि ईएम एडुकेशन बाय सालायका बो साका जे गोबां मानसिनि टीचर लाथाय दंगो जों इमिडिएटलि जों लानि अंनाय तो अबनि बागै ताबंनि चिनि जों वानसगो जे अ शिवपुरनि जे धनंजय स्मृति स्कूल तंनाय अरबो जों हस्टेलनि बागै जों प्रपोजल रखजाक दंगो इनका जों डेभलपमेन्ट नायो जाते चिनि विभिन्न जे डेभलपमेन्ट सामुं खायजे गया अबरंग खायनानि बागै चिनि बुबाग्रा ते चिनि सीएम नि बिसिंतै ते चिनि ईएम नि बिसिंतै जों खायनानि बागै वान सबै दं एवं जों वान सगो विभिन्न जे चिनि क्लार्क अंखं चिनि टीचर जे नांमारि अबरंग जों फुल फिलअप खायनानि बागै जे सिंगल टीचर तंनाय अबरंग जों फुल फिल खायनानि बागै जों जायतबै दंगो एवं भबिष्यत जों खायनानि बागै जों वान सगजा अबनो चिनि बागै कपाल गाहाम हिनि हिनमानो तामनि हंगा चिनि बरम गरां ईएम गलाय खेनो चाइतबै दंगो जे विभिन्न जे सल्यूशन खायनानि बागै चिनि टीचर जे सटेज तंनाय अबरंग फुल फिल खायनानि बागै चिनि ईएम रक चाइतबै दं चिनि सीएम रक चाइतबै दं अबनि बिसिंतै फनो जों तिनि अ आईएस ऑफिस कताल मानखा जों नायखा रतनपुर साबजुनाल गानाव रनानि किन्तु र जागा मायानि बागै जों तिनि शिवपुरनि अ जागायाव जों रफायनानि बाद दंखा एवं आं वानसगो चिनि जारा एलाका तंनाय जों मा नायकिनि खायनाय जाते चिनि अ आईएस ऑफिस काथानिबो नरंनि सहयोगिता नांनाय एवं चिनि जे आईएस ऑफिस अब तांपाइमानि परेबो जों ठीक मते आरो सामुं खायदे अबनबो नायकिनि खायनानि बागै चिनि पारामुरानि बरक दायित्व मालानाय हाय कैसे जों डेभलपमेन्टनि सामुं तांमानाय
এবং जों इबारो जे डिसिसन लामानि चिनि इएम संनि बिसिंते ते चारटा आईएएस अफिस बारि रनाय अबाहाय किन्तु जों डेभलपमेन्टनि सामुं खाय दङ ताखुते बुरो ते चिनि बुबाग्रा ते चिनि सीएम नि बिसिंते चिनि इएम रंनि बिसिंते गोबां मा सामुं जों फिउचाराव तांजागनाय एबं अ तांमानि बिसिंतेखौ जों नरम कग्रो जे जायगायाव चिनि टीचारनि शर्टेज जे जायगायाव चिनि स्कुल कन्डिशन हामिया अबरंनो जों डेभलपमेन्ट खालायनायनि बागै जों विभिन्न जायगायाव फाननि बागै जों राहाय दङ अबजुदि मानखानखाय जों समय मथे जों खालायलायनाय जों सानाय जतना हामबाय जतना खुलुमबाय का हामबाय।